साननैनि हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंफुंजाबाय बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 42थि थान्दै जख'न्थाइ हाबाफारि। थुनलायारि बादायलायनाय, हारिमु बादायलायनाय, गेलेमु बादायलायनाय, गोजोन खौसेथिनि आलारि बाथि फोजोंनाय, थान्दै मेल आरो गेवलां मेल बायदि बायदि हाबाफारिजों मेहेरगोनाङै खुंफुंजाबाय बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 42थि थान्दै जख'न्थाइ हाबाफारिया। सिगां बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 42थि थान्दै जख'न्थाइखौ दख'रानि सिङाव थानाय फुथिमारिनि जेवारि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 9 आरो 10 डिसेम्बर खालि साननैनि हाबाफारिजों खुंनाय जादों। गिबि सानाव थुनलाइ, गेलेमु, हारिमु बादायलायनाय आरो थान्दै मेलनि हाबाफारिया जोबलांनायनि उनाव दिनै नैथि साननि हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव आरज मेथाइ रोजाबनायजों आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय, बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारिया जोबनायनि उनाव भलिबल आरो काबादि गेलेनायनि जोबथा बादायलायनाय हाबाफारि लानाय जायो। थान्दै जख'न्थाइनि जोबथा हाबाफारि बायदि बेलासि 2 रिंगासो समनिफ्राय मोनसे गेवलां मेल खुंनाय जायो। बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिकास मोसाहारिनि मासि लानानै दैदेननाय गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव वारिया। गेवलां मेलनि गाहाय आलासि खोरोमदाव वारिया गावनि बिबुंथिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा आथिखालाव माहारि दानायनि थाखाय समाजारि, गेलेमु, सोलोंथाइ बिथिङाव थाद'नाय गैयै खामानि मावगासिनो थानायखौ फोरमायनानै बनरगाव हालामनि फरायसाफोरखौ थांखिनानै गाव गावनि थांखिसिम सौहैनो हानाय बायदि गोसो होनानै फरायनो थाखाय सुबुरुन होयो। हाबाफारियावनो थांखि जानाय बुंथिगिरि महरै बाहागो लायो क'क्राझार UN एकाडेमिनि बिथोनगिरि कृष्ण गपाल बसुमतारी, माननि आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बुंथिगिरि जनक उजिर आरो TCLCCनि बारग' मासिगिरि रबिराम उजिरजों लोगोसे ओनसोलनि गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरनि दैदेनगिरि आरो मेलेमजिबि सानसुमैफोरा बाहागो लानायजों साननैनि हाबाफारिजों खुंफुंनाय बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 42थि थान्दै जख'न्थाइ हाबाफारिया मेहेरगोनाङै जोबनानै थाङो। गिबियावनो नोंथांमोननि गेजेरजों 42थि जे बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थान्दै जख'न्थाइ खुंफुंबाय बे फुथिमारिनि गेवलां फोथाराव। बिथांमोननिसिम बे गोलाव सम 42 बोसोरसिमाव बेबादि जे थान्दै जख'न्थाइ खुंफैबाय, बिनि थाखाय बिथांमोननिसिम गाहाम हामलायथि बावहरबाय। आरो बनरगाव दख'रानि गासै दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावलांनाय आरो मावबाय थानाय, बिबानगिरि जालांनाय, गासै बर' माहारिखौ सिबिलांनाय बिथांमोननिसिमबो बेबादि मोनसे माहारि सिबिनायनि गौथुमाव बिथांमोना अराय गोबाव बोसोर बनरगाव दख'रानि सिङाव, बनरगाव दख'रानि ओनसोलाव थानाय बर' माहारिखौ सिबिनायनि थाखाय, बेन्दोंआव दैदेननायनि थाखाय बिथांमोनखौ जोबोरैनो साबायखर बावहरदों। आरो दिनै बेबादि बे जथुमानि गेजेरजों गासै बावहाय माहारियारि आफादफोर दङ, आइजो अनसाय आफाद दंमोन, बावहाय बिथांमोना जयै बर' समाज आफाद दङ। बिथांमोन बयनिसिमबो जयै बर' माहारिनि दिदोमथिनि थाखाय साननाय हनाय बायदि समाज जौगानाय बिथिङाव बिथांमोना जाय थांखिफोरखौ दिनै लाबाय, जाहाथे बिथांमोना अराय सम दख'रानि बेन्दोंआव मावफुंलांनो हायो, फरायसाफोरनि मोजांनि थाखाय, समाजनि जौगानांगौनि थाखाय, रांखान्थि दावगानांगौनि थाखाय बे बिथिंखौ जाहाथे बिथांमोना गोसो होनानै मावलांगोन, बेखौ मिजिंथिनानै गाहाम हामलायथि बावहरबाय।